जौ गिसि होनो हायाबालाय मा जानो स्पेसियेल साहा फुदुंना लोंहोगोन आं फैदो बयबो जेरैखि जाया थाखा खामायनांगौ दा सारमोनखौ किडनेप खालामनांगौ दानि सेंग्राफ्रा बिखायाव सु गोनांजोबसोहाय लोगोफोर माथो नाखौबा लामा सामा सिख्लाफोरनि दांनाय मेगन साफाय गिबियावनो गोदान बोसोरनि गोदान गोसो गोरबोजों बयनिसिमबो खुलुमहरो भिडिअनि फुटिसाव नुखाबाय अनजालि बिमा गारबोनाय समाव बैसागु बोथोरनि मोसानाय बैसागु बोथोराव आखाइजों लेंहरनानै उन्दै गेदेर रंजादों गारबोनाय समनि भिडिअनि फुटिजखौ होनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव राजखान्थि डायलगखौ दोनथ'नानै गावजों गाव सोंखारिलायनायखौ दोनथ'नानै दिनै बैसागनि 1 तारिख दिनैनिफ्राय बे बैसागु बोथोरखौ जाहाथे गावजों गाव मिनि खुसि रंजा बाजा गावजों गाव लेंहरलायनानै उन्दै गेदेर जाहाथे रंजानो हायो बिनि थाखाय आं बे भिडिअनि फुटेजखौ होदों बैसोगोरा बिथांमोनहाबो जाहाथे उन्दैफोरखौ अननाय होयो बेबायदिनो जोङो बोथोर गोदाननि जोंनि हारिनि अनलायनायनि दौलेंखौ गोरा खाबथानानै लाखिबावनि जों आरो बेनि उनाव दसेनि उनावनो जोङो बोथोर गोदानखौ बरायनायजों रंजा बाजायै दसे स्राय मोसानि आरो अनलायनायजों मोननाय दरनैसो फस्ला खाजिखौ जोङो जानानै गोसो मैखुन गोजोनलायगोन आरो लोगोसे दिनै जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरनो बैसागु बोथोरनि जानाय लोंनाय हैनो नागिरदोंमोन नाथाय गुवाहाटीयाव थानाय एक्स-एन-डि-बिफ्रा गाव गावनि धर्मजों दिनै बैसागनि 1 तारिख बे 1 तारिखखौ बयबो गाव गावनि न'आव फालियो बिनि थाखायनो दिनै जोबथेसालियाव जाय बिर जोहोलावफ्रा दं बिथांमोननो जानाय लोंनाय आरो एसे बेदर हैनो नागिरनायखौ दिनै केन्सेल खालायदों गाबोन गुवाहाटीयाव थानाय एक्स-एन-डि-बिफ्रा थांनानै जानाय लोंनाय गोदान बोसोरनि हैनो नागिरदों मानो होनोबा जोंबो सानसे समाव सानसेबाबो साननैबाबो आफाराव दंमोन थिग हारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै जोबथेसालियाव बोसोर बोसोर दं अब्ला दिनै दसे समबाबो जों गावनि न'आव थानानै रंजानो हायो मिनि खुसिजों लोगोफोरजों रंजानो हायो जाय हारिनि थाखाय जोबथेसालियाव दं बिथांमोनहा गावसिनि दुखु दाहाखौ बजबनानैबाबो ओंखायनो गाबोन जानाय लोंनाय हैनो नागिरदों सोरबाफोर गोसो गुदुं दङबा गाबोननि समाव जानाय लोंनाय बिथांमोननो माबा मोनसे होफैनो गोसोबा होफैनो हागोन थिग जाबायब्लालाय आंनि बै गहपुर हालामनि गासै सा 532 सुबुंनि नामाव दिनै 1 मिनिटनि जोङो कन्डलेन्स खालामजाया होनबा बयबो मा गहपुरल' गासै बर' हारिनि जेसेबां मुंख्लं जालांबाय बिसोरनो उनाव खालामो माबोरै जागोन आरो मोजांबाव दे बिदिब्ला अन्नानै बयबो गसंनो दा खावलायबाय जागायबाय जोब्बाय गोजोन्थों
गोसाय लोंबा उदै दुयो ओइ बाजै माथानि खर'खौ लोंब्ला गोसोआ थाजिम मोनो बाजै गोसोआ थाजिम मोनो माइब्रानि लोंबा खर' सायो गेसाव मोनामदों गेसाव मोनामदों इसिं सिङाव मा एवदों गेसाव मोनामदों इसिं सिङाव मा एवदों ओइ बाजै माथो नाफामसे बाजै माथो नाफामसे माइब्रानि लोंबा खर' सायो माइब्रानि लोंबा खर' सायो गोसाय लोंबा उदै दुयो मोनसे हाखरखौ जावोबा दै बजासे जावनांगौलै बेखौ जावलाय बहा दै मोननांगौ गोसो थोजासे जायाना नालेंखर थाइसे बायनोबाथ' जांख्रि एसे नायखानांगौ दा दै गैयि गेसावखौ मोननो दा जायखिजाया जोङो बे बाराव मोननै खामानिखौ मावनांसिगोन नाम्बार 1 थाखा गोनां फैसा गोनां माहाजोन जेरै मेनन ब्रह्म सारमोन बायदिनि फिसाजोखौ फरायनानै हाबा खालामनांसिगौ नाम्बार 2 जेरैखि जाया थाखा खामायनांगौ गावथारनानैबाबो बुथारनानैबो सिथारनानैबाबो फेरेंगा सारमोनखौ किडनेप खालामनांगौ